बड'लेण्ड सरकारनि मोनब्रै मिशन बेखौ जोङो खामानि मावनो जागायबाय। गिबियावनो चाइल्ड फ्रेन्डलि बिटिआर बेवहाय जोंनि जोनोम जानायनि उनाव जोंनि गथ'फोर बिसोरो स्कुलाव थांजासे एबा कलेजाव थांजासिम जिखिनि जेंनाफोरखौ मोगा-मोगि जायो बे जेंनाफोरखौ बुजिनो थाखाय आरो बिनि गासैबो डेटा बिनि गासैबो खौरांफोरखौ लानानै मोनसे डेटाबेस बानायनो थाखाय जोङो चाइल्ड फ्रेन्डलि बिटिआर मिशनखौ लादों आरो 3 दाननि गेजेराव जोंनि बड'लेण्डआव जेसेबां गथ'फोर दङ बियो जोंनि माहारिनि जा गुबुन माहारिनि जा बे गथ'फोरनि सायाव मोनसे स्टाडि जागोन जे बिसोरनि जिखिनि निउट्रिसन बे लेभेला माबायदि जानानै दङ बिसोरनि हेल्थखौ नायनाय जागोन बिसोरनि गासैबो साइडआव सोरगिदिं बिसोरनि जि ग्रोथ बिसोरनि जि देरनाय लावनायाव मा जेंना नुजादों बेखौ नायनाय जागोन। आथिखालावबो गोबां जायगायाव ट्राफिकिं जायो, चाइल्ड ट्राफिकिं, गथ'फोरखौ लांखारनाय, उन्दै बैसोआव सोरबा माने चाइल्ड एबिउस होनना बुङो, सोरबा एसे हिंसायारि आखु दिन्थिनाय बेबायदि गोबां परिबेसनि मालाबा गथ'फ्रा भिक्टिम जायो आरो बबेबा न'खराव डमेस्टिक भायलेन्स जायो अब्लाबो भिक्टिम जायो। दा बेफोरबायदि डाटाफोरखौ लानानै जाहाथे साफ्रोमबो गथ'फोरखौ जोङो गोग्गो नोगोरारि बानायनो हायो बिनि थाखाय बे मिशनखौ लादों। बिनि उनावनो डिजेबल फ्रेन्डलि बिटिआर जोंनियाव प्राय 27,000सो जोंनियाव डिजेबल दङ जायफोरनिखि बिसिनि देहानि माखासे जेंनाफोर दङ आरो बे 27,000 डिजेबल थानाय रोखायै बे गासैबो डिजेबल बिथांमोनखौ जोङो बिनानाव बा बिब' बा बिदा फंबायफोरखौ बिसोरनि लाइभलिहुड थांना थानायनि राहा लामाफोरखौ बोरैहाय मोजां खालामनो हायो, बिसोरनो बोरैहाय स्किल ट्रेनिं होनो हायो, एजुकेसन होनो हायो, बे गासैखौबो जोङो नायनो थाखाय आथिखालाव बिथांमोना माबायदि रायजो जानानै दङ, बेसेबां पार्सेन्ट डिजेबला मा जेंनायाव दङ बेखौ नायनो थाखायनो 3 दाननि नैबे डिजेबल फ्रेन्डलि बिटिआर मिशनाव माखासे डेटा बुथुमनाय जागोन। बेनिफ्राय वमेन एम्पावारमेन्ट बिटिआर बेवहाय 26 हारिनि आइजोफोरनि जेंनाफोरखौ बर'नो थाखाय माखासे चेम्पियन दिनै आइडेन्टिफाइ खालामदों, बिथांमोनखौ गामि थिनहरनाय जागोन आरो बिथांमोना गासैबो माहारिनि आइजोफोरनि जेंनाफोरखौ बुथुमनानै लाबोगोन आरो बिनि सायाव जोङो मोजां मोनसे पलिसि लानो हागोन वमेन एम्पावारमेन्टनि थाखाय। थें फाख्रि जि मोनसे जोंहा डिजिटेल चेम्पियन बानायनाय जादों बियो बोसोरनै सिगांनिनो पलिसिमोन, नाथाय दा जों बेखौ स्टार्ट खालामबाय। बे डिजिटेल चेम्पियनफ्रा गामि थांनानै जोंनि आइजोफोर जायफोरखौ हाउस वाइफ एबा न'खरनि आइजो होननानै बुङो दा बिथांमोनजों रायलायनानै बिथांमोना बोरैहाय डिजिटेल एडभान्टेजखौ लानो हायो, मबाइलजों फन खालामनाय, वाट्सएप बा माखासे ससियेल मिडिया बेफोरजों लोगोसे गुबुन खामानि मावबावनो हायो। बेवहाय माखासे इनफरमेसन लानाय, बेवहाय माने टेलिमेडिसिन, माखासे बिलफोर होनाय, बे गोबां खामानि मावनो हायो डिजिटेल माखासे इउज खालामनानै। दा बेफोरनि थाखाय बे आइजोफोरखौ जोङो फार्स्ट पाइलट प्रजेक्ट हिसाबै बिथांमोनखौ लानाय जादों आरो बे थें फाख्रि डिजिटेल चेम्पियनफ्रा हिन्जावसाफोर गामि थांनानै जोंनि आइजोफोरखौ फोरोंगोन आरो बिसोरनि लार्निं केपासिटि बा लार्निं लेभेलखौ बिथांमोना मोनसे डेटा बानायगोन। बिनि उनाव जोङो नेक्स्ट 100% जिखिनि डिजिटेल इलिटारेट जाना दङ बिथांमोनखौ डिजिटेल लिटारेसियाव लांनो थाखाय जोङो मिशन लागोन। जोङो 40 समस्तियाव खनसे जोंनि बेनिफिसारि मिटिं जालांबाय, गुबुन मिटिंफ्रा जालांबाय। दा बे हिसाबै जोङो 40 समस्तियाव जोंनि जि दानि जि स्टेटास एबा स्थिति बेखौ जोङो जोबोद मोजाङैनो मोनबाय आरो आफाद हिसाबै जोबोद मोजाङैनो मावगासिनो दङ जोंनि बिबानगिरिफ्रा आरो नैबे समाव बिसायख'थि फैदों हिसाबै जिखिनि बिसायख'थिखौ लानानै जि प्रिपारेसन बे UPPL हान्जा हिसाबै जोबोद मोजां वेल अर्गेनाइज सोलिगासिनो दङ आरो नैबे बिसायख'थियाव जोबोद मोजां जागोन जों बेखौ मिजिंथिदों। मानोना जों गोबाव समनिफ्राय खामानि मावबोदों आरो बे 4 बोसोराव थांनाय 17 बोसोरनि सरकार एबा बिनिख्रुइ गोलाव समाव जायफोरखौ थांनाय समनि MLA मन्थ्रिफ्रा मावनो मावाखैमोन, थांनाय 17 बोसोरनि सरकारा जेफोरखौ मावाखैमोन बेफोरखौ जोङो मोजाङैनो मावनो हादों। बेवहाय गोबां माखासे साननांगौ दङ, मानोना आगोलफ्रावबो बेबायदि माखासे इनिसियेटिभफोरखौ लादोंमोन, मालाबा साक्सेस जानायखौ नुवाखै। दा ओंखायनो बे इनिसियेटिभखौ जोङो बरायगोन, नाथाय बेवहाय बोरैहाय जोङो सिनसियारलि आवगायलांनो हागोन हारिनि स्वार्थखौ सिगाङाव दोननानै बेखौ बिजिरनानै नायनांगोन आरो UPPL हान्जानिफ्राय
जोङो खौसे जानायाव मालाबाबो हेंथा नङा नाथाय बेखौ बबे फर्मुलाजों बोरैहाय खालामगोन आरो हारिनि सार्थ एबा ओनसोलनि सार्थखौ सिगाङाव दोनना बोरैहाय आवगालांनो बेखौ नोजोर होनांगोन टाइम दङ दाबो जेब्लासिम इलेक्सन कड अफ कन्डाक्ट नाङा जोंहा एनाफ टाइम दङ आरो बै समसिम जोङो खामानि मावलांबाय थागोन देहायारि नोरजिया लाइमोनफोरनि आखायावबो दिनै लेपटप नोंथांमोना राननानै होदों दिनै साबैसे होनाय जादों बेवहाय जोंहा गासै 420 मेम्बार्स लादों मोनफ्रोमावबो 420 दिनै एसे खम दङ नाथाय बियो कमप्लिट जागोन जेरावबो 420 गरि लानाय जादों आरो डिसेबल फ्रेन्डलियाव माखासे जोङो डिसेबल बिथांमोनखौनो लानाय जादों जाहोना जाहैबाय जे बिथांमोना मोजाङैनो बुजियो बिथांमोननि जिउ खुंनायाव मा मा जेंना फैयो जे नर्मेल मानसिबो थागोन बेवहाय बिथांमोनाबो बेरायगोन नाथाय देहायारि नोरजिया थानाय माखासेखौ लानाय जादों जाहाथे बिथांमोना जि डेटा कालेक्ट खालामगोन जि पलिसि बानायगोन बेवहाय बिथांमोननि भइस बा बिथांमोननि जि कनसेप्ट बा बिथांमोननि चेलेन्जेसफोरखौ जोङो बेवहाय लाबोनो हायो आरो पारफेक्ट मोनसे पलिसि लानो हायो दा ओंखायनो लेखा गोरों जोंनि डिफारेन्टलि एबोल माखासे बिदा फंबायफोरखौ बेवहाय साख्रियाव होनाय जादों आरो बिथांमोनखौबो लानाय जादों स्किल ट्रेनिंनि बेलायाव बिथांमोननि थाखाय राहा लादों स्किल ट्रेनिं माने बिथांमोनखौ दा ट्रेनिङा कन्टिनिउ जागासिनो दङ बिसोरनि स्किल कम्पिउटारखौ बाहायनाय डाटा कालेक्सन खालामनाय बे मानसिजों कमिउनिकेसन स्किल्स बे गासैबो स्किलफोरखौ होनानैसो बिथांमोनखौ गामियाव हगार हरनाय जागोन दा ओंखायनो कमप्लिट स्किल खालामनानै बिथांमोनखौ माखासेखौ कमप्लिट खालामबाय बिनिखायनो दिनै सोरनोबा मबाइल होदों बे मबाइला माने एपजों कानेक्सन थागोन बिथांमोना गामियाव जि रायलायगोन जि डाटा मोनगोन बे डाइरेक्ट जोंनि काउन्सिल लेभेलाव फैनानै रेकर्ड जागोन आरो बिथांमोननो माखासे लेपटप होनाय जादों जाहाथे बिथांमोना डाटाफोरखौ एन्ट्रि खालामबाय थानो हायो बेबायदि खालामजोबनाय जादों बिनि उनाव मोनफ्रोमबो VCDC-आव जोङो 1000 फेल'सफोर नेक्स्टआव जोङो बिथांमोनखौनो फेल'स हिसाबै लानानै जोङो खामानि मावगोन जेराव बिथांमोना नैबेबायदि सेक्सननि मानसिफोरखौ 100% सापर्ट खालामनो हायो